5 बोसोराव प्रमद बर' बिथांनि सरकार UPPL दा बिथाङा बुंबाय थादों बिराद उन्नति जाबाय डेभेलप जाबाय बिथाङा बुंबाय थादों दा बिनि फारसे समस्थियाव माबायदि डेभेलप जादों नङा बेथ' बुंदों नंगौ जोंबो खोनादों ससियेल मिडियानि गेजेरजों गोबांखौनो जों नुदों नाथाय जोंनि नुथायावहाय बेफोरबायदि डेभेलप जायाखै दा बुंनो थाङोबा जोंनि ओनसोलाव जेबो जायाखै दा बेखायनो जोङो मोजां मोना दा बेखायनो जोङो BPF-खौनो जों फुल सापर्ट आरो सार रबिराम नार्जारिजों थैस' थांस' खामानि मावनो होननानै जों दिनै खौसेयै ओंखारबोनाय जादों। दा थांनाय समाव बिथाङा बुंदों थांनाय इलेक्सनाव रायजो राजाफ्रा गोरोन्थि भट होबाय दा बिनि सोमोन्दै मा बुंगोन? नङा राजनितिकआवथ' गोबां बाथ्रा बुंदों दा बेफोरबायदिथ' जाया रबिराम नार्जारि सार हिसाबै दतमा समस्तियावहाय बेखौ फेजेननो हानाय गुबुन दोलो जेबो गैया जोंनि मोनदांथियाव आरोखि दा बेखायनो जोङो जेननाय पार्टिजों मानो थानो निस्सय जों देरहानाय पार्टिजों थानानै सारमोननि हेफाजाब लानानै जोङो थागोन आरो सरकारजों थायाबाथ' जेबो खामानिखौनो जाया दा बे हिसाबै जोङो सरकार दं हिसाबै सरकारजों थानानै खामानि मावगोन आरो इयुनावबो मावलांबाय थागोन। सिगाङावहाय नोंथांमोना बबे दोलोआव दङमोन? जोङो थांनाय MCLA इलेक्सनाव BJP दलाव दंमोन। ओमफ्राय नोंथांमोना बे दोलोखौ गारनानै मानो फैखो? जोङो मानो होनबा जोङो बे रबिराम सारनि समस्तियाव गोलैयो हिसाबै बा जोंनि न' खाथिनि मानसि हिसाबै बिथांखौ जों गोसो गोथारै आजावना लाग्रोयो प्रथमाव आरो जोङो बिथांजोंनो गोसो मोदोम होनानै सापर्ट होनो थाखाय जों गुबुन दोलो हिसाबैहाय नैबे समस्तियाव माबायदि सोलिनानै दङ? गुबुन दोलो हिसाबै जों नायोबा UPPL मोनसे दङ बिथांमोनाथ' दानि नैबे टाइमाव एक्टर नङा मानो होनबा राजु सारा बे एरियायाव जों बेरायनाय आरो नुफेरनाय जायाखै बे हिसाबै जों बारा फेक्टर मोनाखै आरो दा दिनैनि दिनावहाय BPF माबायदि देरहानो हागोन बिनि सायाव मा बुंनो सानो? माबायदि देरहानो हागोन मानि बेथ' 100% देरहानायखौ जों नुहुरो मानो होनोबा नैबे गोदान समस्ति हिसाबै दा आवगायाव बे समस्तिनि मानसिबाबो बिथाङा जोंनि बे नैबे एरियायाव गोलैनाय जायाखैमोनथ' दा बिथाङा बे एरियायाव गेलेनाय हिसाबै जोंनि बे बनरगाव ओनसोलनि जेसेबांखि बर' सुबुं नङा मानो बा हारसायानो जाथों बिथांमोनहा रबिराम सारखौनो दोलै नोगोरै सापर्ट होनो फैजोब्बाय। दा बुंनो थाङोबा UPPL-आव गैयानो होनबाबो गाज्रि नङा आरो नोंथांमोना गुबुन दोलोआव नाथाय दिनै BPF-आव गान होफैबाय दा नोंथांमोना बे दोलोखौ गारनानै मा खारननि थाखाय गान होनो फैखो? गिबियावनो नोंथांमोननि चेनेलखौ हामबाय होदों सिगाङावबो जों एक्सुवेलि BPF खालामो नाथाय सानस'नो हायैयाव माब्लाबा राजनितिनि बेलायाव सोलाय सोल' जानायाव जोङो BJP खालामदोंमोन नाथाय दिनैनि दिनावहाय बे बनरगाव दतमा समस्ति हिसाबै दा MCLA एसेमब्लि हिसाबै दा रबिराम नार्जारि सारा जेरैबायदि डेभेलपनि बेलायाव बुंनो थाङोब्ला सारा ओरैबायदि मोजां डेभेलप खालामदों निस्सय जों सानो जोंनियावबो सारा लकेल हा जोंनि दा बेखायनो निस्सय जोंनियावबो खालामनायखौ जों मिथिदों बा मोनदांनो हादों बेखायनो जोङो दिनैनि दिनावहाय BJP-खौ नागारनानै BPF-खौनो सापर्ट फुल 100% माने थैस' थांस' सारजों खामानि मावनो होननानै जों दिनै जगदान जानाय जादों।